हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिदा क्रिएटिभिटियाव गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय भटार एप्लाइ खालामनाय। जायनाखि फंबाय बिनानावमोनहा 18 बोसोर जाबाय, बे फंबाय बिनानावमोनहा गोदान भटार एप्लाइ खालामनो हासिगोन एबा भटार लिस्टआव गाव गावनि मुंखौ सोनो हासिगोन। बियो दा सोलिगासिनो दङ। दा बेनि थाखायनो आङो गोदान एप्लाइखौ माबोरै खालामनांगौ बेखौ आङो स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो फोरमायलांनो नागिरदों। नोंथांमोनहा गावबा गावनि न'आव जिरायनानैनो खुनु बबेबा दखानाव थाङालाफाया, हाथाय बाजाराव थाङालासिनो एबा गरसेबो फैसा गारालासिनो नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हायो। गाव गावनि मबाइलावनो खालामनो हायो। आरो बे खालामनायाबो जोङो बबेबा वेबसाइट माबा माबि थांनांगौ गैया। जोंहा मोनसे भटार हेल्पलाइन मोनसे एप्स दंखायो। बे एप्सनि जोहैनो जोङो एप्लाइ खालामनो हागोन। खालि नोंथांनियाव डकुमेन्ट्सआ रेडि जाखाबानो जाबाय मोनसे। बेनि उनाव नोंनि रिलेटिभ्सनि सोरनि जोहै नोङो हाबगोन, नोंनि बिफानि बा बिमानि बा नोंनि जाथि बंस'नि जिखुनु जाया मोनसे नोङो बा भटार आइडि नाम्बार, बे रिलेटिभ्सनि भटार आइडि नाम्बारखौ नोङो रेडि लाखाबानो जाबाय। बेखिनियावल'। थ' बिदिब्ला जोङो जागायनोसै। आं दहायनो होनखादों मा भटार हेल्पलाइन जानाखि एप्स दङ, बे एप्सनि जोहैनो जों दाखालिबो जानाखि आधारजों भटारजों लिंक खालामनाय, बेखौ जों एप्सनि जोहैनो खालामदों। गोबाङानो खालामदों। दा बे एप्सनि गेजेरजोंनो जोङो बे एखे खामानिखौनो मावगोन एबा गोदान भटार लिस्ट एप्लाइ खालामनायखौबो जोङो खामानि मावगोन। एप्सआ जाहैबाय नैबेनो। जों नुनो हादों भटार हेल्पलाइन, बेखौ जों नुनो हादों। जों बेयाव गिबियावनो क्लिक खालामनोसै। आं मबाइलावनो खालामदों आरो अनलाइन खालामगासिनो दङ। बेयाव जोङो क्लिक खालामग्रोनांगौ। क्लिक खालामबाय आङो। जोङो दसे नेनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव बेबायदि ओंखारगोन। बेबायदियाव जोङो बहा थुनांगौ होननानै बुङोब्ला जों नैबेयाव थुनांगोन। भटार रेजिस्ट्रेसनाव जों थुनांगोन। भटार रेजिस्ट्रेसनाव जों क्लिक खालामबावबाय। बेनि उनाव निउ भटार रेजिस्ट्रेसननि थाखाय नैबेयाव दङ। गुबुनाव जों सेरनांगौ गैया। गोदान एप्लाइ खालामनोबा नोंथाङा नैबेयाव सेरदो गिबियावनो, माने निउ भटार रेजिस्ट्रेसन फर्म 6 बेखौ जोङो क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो लेट्स स्टार्ट दङ। लेट्स स्टार्टआव थुदो। नैबे लेट्स स्टार्टआव थुदो। लेट्स स्टार्टआव थुखांनायनि उनाव जों मिन्थिखागौ मा होनदों, आर इउ एप्लाइंग फर निउ भटार फार्स्ट टाइम? नों फार्स्ट टाइम भटार एप्लाइ खालामदों नामा होनदों। औ नंगौ, जोङो फार्स्ट टाइम एप्लाइ खालामदों, नङा होमबा। बेयाव जोङो थुदो। दंखायो बेयाव अलरेडि क्लिक जाखानाय। नै बेयाव थुगानो येसआव होनांगौ। येस, आइ एम एप्लाइंग फर द फार्स्ट टाइम, बेयाव जों थुनांगोन। बेयाव थुखांनायनि उनाव जोङो नेक्स्टआव थुदो। नेक्स्टआव थुबाय आङो। नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो जों माखासे फिलआप खालामनांगौ दङ। दानिया फर्मआ निस्सय ओंखारहांबाय एबा फर्मआ बेनिफ्रायनो जागायसिगोन। जोङो एप्लाइ खालामनांसिगोन दानिया। मा बिदों, मा सेरनो थिनदों जों बेखौ नायलांदो। बेयाव गिबियावनो जोंहा स्टेट सेरनो थिनदों। स्टेटखौ आङो सेलेक्ट खालामबाय। जों आसामनिखा, आं आसामाव थानानै खालामदों, गतिके आं आसामनिखौनो सेरनानै होबाय। बेनि उनाव डिस्ट्रिक्टखौ आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय खालामगासिनो दङ, गतिके आं क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ होबाय। बेयाव क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ होबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आङो जानाखि MLA नि कनस्टिटिउन्सि बेखौ आङो होनांगौ। जोंना क'क्राझार हिसाबै आङो फट बटजरायाव आं गौरिपुर कनस्टिटिउन्सिखौ होनोसै। गौरिपुरखौ आं होबाय। कनस्टिटिउन्सिया एसेम्बलि कनस्टिटिउन्सि। बेनि उनाव जों नुनो हादों डेट अफ बार्थ। बेयाव डेट अफ बार्थखौ सिगाङाव लाबोनाय जादों। डेट अफ बार्थआ नैबेयाव होखानाय दं। 18+ जाथारनांगोन नोंथाङा। 18+ जाबासो एप्लाइ खालामनो हागोन भटारनि थाखाय। गतिके आङो बेयाव थुबाय। बेयाव थुनानै मा ओंखारदों, जों मोनसे नोजोर होनांगौ बाथ्राया नैबेयाव दंखायो। नै माने जानुवारि 2004 सिमाव जोनोम जानायबासो जागोन। बेनि उनाव जोनोम जानायबा बियो जानाय नंला। जेनेबा फेब्रुवारि 2004 जोनोम जानायबा जानाय नंलिया। मार्चआव जोनोम जानायबा जानाय नंलिया। गतिके 1 थारिख जानुवारि 2004 बिसिमबासो जागोन, एप्लाइ खालामनो हागोन नोङो। माने मा होनदों, 2003, 2002, 2001, 2000 बेनि ओरै सिगांनिया गासिबो जाजोबगोन। नाथायबा 2004 जानुवारिनि ओरै उननिखौ नोङो उननिफोरा फंबाय बिनानावमोनहा बेयाव एप्लाइ खालामनो हानाय नङा। 2004 जानुवारि 1 जानुवारिसिमल' नोङो एप्लाइ खालामनो हागोन। गतिके आङो एसे सिगाङाव थांनोसै।
आङो जानुवारि लास्ट जानुवारिखौबो होथारला जेनेबा 2003 डिसेम्बरनि जिखुनु जाया मोनसे होबाय आं थारमाने आंनि जोनोम जानाय डेट बियो हमनानै लादो आं ओरैनो होदों 2003 नि डिसेम्बरनि 10 थारिखखौ आं होबाय होखांनायनि उनाव आङो नेक्स्टआव मा खालामनांगौ सेलेक्ट डकुमेन्ट्स नोङो एज प्रुफनि थाखाय मा डकुमेन्ट्सखौ होगोन नैबेयाव सेरदो मा डकुमेन्ट्स होगोन नोङो नैबेयाव सेरदो बेयाव सेरनाय लोगो लोगो मा डकुमेन्ट्सा एज प्रुफनि जायो बेखौ ओंखारखागोन बेयाव थुबाय बेयाव थुखांनायनि उनाव नोङो माबे मोनसे डकुमेन्ट्सखौ एज प्रुफनि थाखाय होनो बेयाव थुनांगौ बेयाव मा दं बार्थ सार्टिफिकेट दङ आधार कार्ड दङ पेन कार्ड दं ड्राइभिं लाइसेन्स दं स्कुलनि सार्टिफिकेट दं इन्डियान पासपोर्ट दं आदार्स दं जों बेखौ होनो हागोन गतिके जोंनाव बयनियावबो आथिखालाव आधार कार्डबो थायो आरो स्कुलनि सार्टिफिकेटबो थायो गतिके जोङो मोनसे होनोसै आङो बेयाव ओरैनो एग्जाम्पल बायदियै स्कुलनि क्लास 10नि सार्टिफिकेटखौ आं होनोसै डेट मिन्स आं एडमिट कार्डखौ होनोसै क्लास 10निखौ बेयाव आङो नैबेयाव बबेयाव दङ नोंनि डकुमेन्ट्सा बे डकुमेन्ट्सखौ आङो बेयाव आपल'ड खालामनांगोन एबा मेट्रिकनि एडमिटखौ होबाय नालाय आङो मेट्रिकनि एडमिटखौ आङो बेयाव आपल'ड खालामनांसै आपल'डआव थुबाय आङो आपल'डआव थुखांनायनि उनाव आंनि डकुमेन्ट्सा बबाव दं बेखौ सेलेक्ट खालामनांगोन बेयाव आंनि एग्जाम्पलसो होदों ओरैनो आंनि मेट्रिकनि सार्टिफिकेटखौबो आं होआखै बेयाव आं जिखुनु जाया मोनसे जायखिनि जाया फट'खौनो आङो बेयाव आपल'ड खालामदों नैबे आं आपल'ड खालामनाय फट'आ नैबेयाव नुजादों बेखौ आं स्क्रिनशट खालामना लादोंमोन आरो बेखौ आं आपल'ड खालामना होदों नोंथाङा जायखौ आपल'ड खालामगोन बे आपल'ड खालामनाया नैबेयाव नुजाखागोन आपल'ड खालामखांनायनि उनाव आङो नेक्स्टआव सेरनांगोन नैबेयाव नेक्स्ट दङ बे नेक्स्टआव आं सेरनांगोन नेक्स्टआव सेरबाय आङो नेक्स्टआव सेरखांनायनि उनाव दानिया फट' आंनि फट'खौ आं बेयाव आपल'ड खालामनांगोन माबे फट'खौ होगोन नोङो बे फट'खौ नोङो बेयाव आपल'ड खालामनांगोन गतिके जोङो आपल'ड पिक्चाराव जों सेरबाय फट'आ बबाव दं जों नागिरनांसिगोन दानिया आङो आंनि फट'खौ बेयाव आपल'ड खालामबाय आपल'ड खालामनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन नों जा फट'खौ आपल'ड खालामगोन बे फट'आ नैबेबायदि नुजागोन गतिके बेखौ सेरखांनायनि उनाव आङो जेन्डार सेलेक्ट खालामनांगोन आं मेल ना फिमेल ना थार्ड जेन्डार आं बेखौ खालामनांगोन गतिके आं मेल नालाय मेलखौ होबाय बेनि उनाव नामखौ क्लिक खालामनांगोन नोङो नामखौ सेरनांगोन बेयाव नैबेयाव नामाबो मा जानांगोन नोंनि फार्स्ट नेम बियो फार्स्ट नेम आं आंनि गुबै नामखौनो होनोसै जेनेबा आंनि नामा जोंसार आङो नामखौ होबाय बेनि उनाव रिजनेलाव मा ओंखारो रिजनेलाव आङो एसामिसनि होआलाफा आङो बेयाव बर'निबो होनो हायो रिजनेल नेमाव जोंना बर'आबो जाखायो नालाय आं बर'निबो होनो हायो जेनेबा आं बर'खौनो होबाय बेयाव बेनि उनाव सोर नेम एबा मा होनो आंनि लास्ट नेमा मा बे लास्ट नेमखौ होनांगौ ब्रह्म नालाय आं ब्रह्मखौ होबाय रिजनेलजों सोर नेम रिजनेल ब्रह्म एसामिसनि ओंखारदोंमोन आं बेयाव एसामिसनि होला आङो बर'नि होनोसै नोंथांमोना बयबो बर'बा बर'निनो होनो हागोन आङो बर'निखौनो होबाय बेनि उनाव आदार डिटेल्स जेनेबा आदार दंबा दं गैयाबा गैया आङो दङबा नैबाव आधार नाम्बारखौ होदो नोंथांमोनहा आरो गैयाबा नैबेखौ होदो माने ओरैबायदि होनदों आधार दङबा आधार डिटेल्सखौ नैबाव होदो डेट मिन्स आधार नाम्बारखौ नों बेयाव थुदो आरो आधार गैयाब्ला नों नैबेयाव सेलेक्ट खालामबानो जाबाय गतिके आङो आधारखौ होथ'लिया आङो नैबे आधार गैया होननानै बुंबाय आङो जेनेबा आंना आधार गैयाखौ लाथ'बाय आं बेनि उनाव आङो मा मबाइल नाम्बार बेयाव मबाइल नाम्बार बिदों अल्टारनेटिभ मबाइल नाम्बार आं मबाइल नाम्बारखौ होनोसै आंनि मबाइल नाम्बारखौ थुबाय आं बेयाव बेनि उनाव इमेल आइडिखौ आं होथ'ला बेनि उनाव आं जेबो होथ'ला बेयाव इमेल आइडिफोरखौ अपसनेल जोबसो बेफोरो होबाबो जायो होआबाबो जायो गतिके मबाइल नाम्बारखौ नों होथारनांगोन जिखुनु जाया मोनसे मबाइल नाम्बार नों होथारनांगोन बेबायदि फिलआप खालामखांनायनि उनाव नैबे फर्मखौ फिलआप खालामखांनायनि उनाव आङो दाना नेक्स्टआव सेरनोसै नेक्स्टआव सारनाय लोगो लोगो रिलेटिभ टाइप्सनो रिलेटिभ्स नों जिखुनु जाया सासे मानसि रिलेटिभ्स होनांगोन आरो बेनि भटार आइडिखौ नों थुनांगोन भटार आइडिखौ नों बेयाव थुनानै होनांगोन गतिके आङो सोरनि भटार नाम्बारखौ होनो बेयाव नों सेलेक्ट खालामनानै लादो बिफानि जायो बिमानि जायो वाइफसनि जायो लिगेल गार्जेननि जायो बा जिखुनु जाया नोङो सोरनिखौबा होनो हागोन आरोखि जिखुनु जाया मोनसे होदो क्लिक खालामदो आङो बेयाव जेनेबा हमनानै लादो लिगेल गार्जेननिखौनो होबाय आङो
नों बिमानिखौबो होनो हागोन बिफानिखौबो होनो हागोन गतिके आं लिगेल गार्जेननिखौ होबाय लिगेल गार्जेननिखौ होनाय लोगो लोगो नों बै लिगेल सोरनिखौ होदों बेनि भटार आइडिखौ नाम्बारखौ नैबाव थुनांसिगोन दानिया आङो थुनोसै नङा होमबा आं नाम्बारखौ जिखुनु जाया होलाबायबाय बेयाव जिखुनु जाया आं नाम्बार होबाय बेयाव जिखुनु जाया आं नाम्बार होबाय रिलेटिव्स नेम अफ रिलेटिव्स सोरनिमोन बेयो बेखौ आं होबाय नामखौ होनांगौ सोरनिखौ होदोंमोन आङो बे मानसिनि नामखौ बेयाव होनांगोन गतिके आङो मा होनो जिखुनु जाया होलाबायबाय आङो ओमफ्राय मा होनो बेयाव रिजनेलजों होनांगौ रिजनेलजों मा नाम जायो बिनिया जिखुनु जाया आङो बेयाव एग्जाम्पल बायदि ओरैनोल' होबाय बेयाव मानसिनि नाम होथारासै आं नोंथांमोना सोरनिखौ होदों बेनिखौ होनो हागोन ओमफ्राय बेनि उनाव लास्ट नेमखौ होनांगोन बेनि लास्ट नेमखौ रिलेटिव्स नों सोरनिखौ होदों बेनि लास्ट नेम एबा टाइटेलखौ नों बेयाव होनांगोन टाइटेलखौ होनांगोन टाइटेलखौ होबाय बिदि होखांजोबनायनि उनाव बेखौबो बे फर्मखौबो फिलआप खालामखांलायबाय रिलेटिव्स टाइपखौ बे फिलआप खालामखांनायनि उनाव आङो नेक्स्ट सेरनांसिगोनलाय आं नेक्स्ट सेरबाय नेक्स्ट सेरनायखांनायनि उनाव आङो एड्रेस दानिया एड्रेस आं फिलआप खालामनांगोन नैबेयाव होदोंना फुल एड्रेस प्रेजेन्ट अर्डिनारि रेसिडेन्स फुल एड्रेस बेयाव आङो टाइप खालामनांगोन गतिके गासिखौबो रिजनेलजोंबो होलांनो हायो आं बेयाव थाब थाब थांसै दायो आङो फिलआप खालामजोबखांबाय बेखौ हाउस नाम्बारखौ आं होबाय हाउस नाम्बार होबाय रिजनेलावबो होबाय ओमफ्राय स्टेटखौ होबाय आङो रिजनेलावबो स्टेट होबाय आं बर'जोंनो लिरदों बेयाव भिलेजखौबो होबाय रिजनेल लेंगुवेजजों होबाय रिजनेल हिसाबै जोङो बर'खौबो होनो हायो एसामिसखौबो होनो हायो बेबायदि होबाय ओमफ्राय पस्ट अफिसखौबो आं होबाय आं बेयाव एक्जाक्ट एड्रेसफोरखौ बेयाव होनाय जायाखै आङो जिखुनु जाया जेखौ गोसोआव फैयो बेखौ एग्जाम्पलनि बायदिल' ओरैनो होनाय जादों बेबायदि आं फिलआप खालामजोबखांबाय टेसिलखौबो होबाय आङो पिन क'डखौबो होबाय बेनि उनाव आङो मा होनदों बे एड्रेस प्रुफनि थाखाय नों मा डकुमेन्ट्सखौ होगोन एड्रेस प्रुफनि थाखाय मा डकुमेन्ट्सखौ होगोन नोङो एबा आपल'ड खालामनांगौ एड्रेस प्रुफनि थाखाय माबे डकुमेन्ट्सखौ नों होगोन गतिके आङो नैबाव नायनोसै एड्रेस प्रुफनि थाखाय मा डकुमेन्ट्सआ भेलिड जायो बेखौनो जों नायनि बेयाव जों नुनो हादों एड्रेस प्रुफनि थाखाय मा डकुमेन्ट्स दङ बेयाव वाटार कानेक्सन बिल दङ इलेक्ट्रिसिटि बिल दङ गेस कानेक्सन बिल दङ आधार कार्ड दं कारेन्ट पासबुक दं पासबुकआबो होजायो पस्टबुकआबो जायो इन्डियान पासपर्ट जायो रेभिनिउ डिपार्टमेन्ट्स लेन्ड बुक रेकर्ड्स इनक्लुडिं किसान भाई बेखौबो होनो हायो रेजिस्टार रेन्टलेस डिड बेफोरखौ होनो हायो रेजिस्टार सेल डिड बेफोरखौ होनो हायो जिखुनु जाया आङो मोनसे होबाय होखांनायनि उनाव आङो बेयाव नैबेयाव आपल'डआव थुनांगोन एबा नों जा डकुमेन्ट्सखौ होदों बे डकुमेन्ट्सखौ नोङो आपल'ड खालामनांगोन डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामबाय आं जा डकुमेन्ट्सखौ आपल'ड खालामगोन नैबे बेयाव नुजागोन आं जिखुनु जाया मोनसे डकुमेन्ट्सखौल' बेयाव होलाबायबाय एक्जाम आंनि डकुमेन्ट्सखौ होनाय जायाखै जिखुनु जाया डकुमेन्ट्सखौनो आं बेयाव होनाय जाबाय आरो आपल'ड खालामनाय लोगो लोगो बेयाव बेबायदि नुजागोन नोंनि डकुमेन्ट्सआ ओमफ्राय जोङो नेक्स्टआव सेरनांसिगोन नेक्स्टआव सेरबाय नैबेनो फाइनाल जाहैसिगोन नेक्स्टआव सेरखांनायनि उनाव आङो डिक्लारेसन खालामनांगोन दाना डिक्लारेसननि थाखाय आङो स्टेटआथ' स्टेट जाखाबाय बेनि उनाव डिस्ट्रिक्ट आं सेलेक्ट खालामनांगोन बेनि उनाव भिलेज सेलेक्ट खालामनांगोन थ' जों सेलेक्ट खालामनि आं डिस्ट्रिक्टखौ नागिरनोसै डिस्ट्रिक्टआ आङो क'क्राझार नालाय क'क्राझारखौ होबाय डिक्लारेसन बियो बेनि उनाव आं गामिया माखौ होआमोन गामिया आङो जिखुनु मोनसे होलाबायबाय एग्जाम्पलनि थाखायल' आं होनाय जादों बेयाव बेनि उनाव नों बे गामियाव बेसे गोबावनिफ्राय थादों बेखौ होनांगौ बे गामियाव आङो जेनेबा हमनानै लादो जानुवारि 1 जानुवारि 2022निफ्राय आङो दङ हमनानै लादो आं बेयाव होबाय होखांनायनि उनाव आङो नैबेफोरखौ जाबाय बेखौ आङो खालामखांबाय बेखौ खालामखांनायनि उनाव प्लेस अफ एप्लिकेसन आं बबे जायगानिफ्राय एप्लाइ खालामदों बेखौ होबानो जाबाय आं काजिगाव होबाय काजिगाव खालामखांनायनि उनाव आं दानाव सेरनांगोन दानाव आं सेरबाय क्लिक खालामबाय दानाव सेरनाय लोगो लोगो मा आङो जा फिलआप खालामदोंमोन बे फिलआप खालामनाया बेयाव नुजाजोब्बाय
गासिबो फिलआप खालामनाया बेयाव नुजाजोब्बाय। नोङो बेखौ दासिम आङो फाइनाल साबमिट खालामाखै एबा कनफार्म खालामाखै, गतिके आङो बेखौ माबाफोर भुल जादोंबा बेखौ नायफिननानै नोङो सोलायफिननो हागोन। गतिके आंहा जेबो भुल जायासै, जेनेबा हमनानै लादो आंहा जेबो भुल जायासै, गतिके आङो भुल जायासै नालाय आङो नैबेयाव कनफार्माव थुनांसिगोन। दानिया कनफार्माव थुनोसै आं, जेबो भुल जायासै आंना, कनफार्माव थुबाय आं। कनफार्माव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो हादों कनफार्माव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनहा नुनो हाबाय बेयाव आं जानाखि गोदान एप्लाइ खालामदोंमोन भटार, बे भटार एप्लाइ खालामनाया साक्सेस जाबाय। नैबाव थेंक इउ होननानै फैबाय आरो आंनि थाखाय बेयाव रेफारेन्स आइडि फैबाय। थेंक इउ फैबाय। योर एप्लिकेशन हैज बीन सबमिटेड सक्सेसफुली अन, थारमाने दिनै एप्लाइ खालामदों नालाय दिनैनि डेट ओंखारबाय, दिनैहाय नोंनि एप्लाइ खालामनाया साक्सेस जाबाय होननानै ओंखारदों। ओमफ्राय योर रेफारेन्स आइडि इज नैबे आंनि रेफारेन्स नाम्बार जाबाय, बे एप्लाइ खालामनायनि दिनैनि रेफारेन्स नाम्बार। बे रेफारेन्स नाम्बारखौ आङो दोननांगोन, उनाव आङो बे रेफारेन्स नाम्बारनि जोहैनो स्टेटासखौ ट्रेक खालामबाय थानो हागोन, एबा आङो एप्लाइ खालामनाया आंना जादोंना जायाखै, बबेसिम सहैखो, मा जानानै दं, बेफोरखौ आङो नैबे रेफारेन्स आइडिनि जोहैनो मोनबाय थागोन मबाइलावनो। गतिके आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै बुजिबाय माबोरै एप्लाइ खालामनांगौ गोदान एप्लाइ खालामनाया। नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना गावबागाव न'आव थानानैनो बे भटारखौ एप्लाइ खालामनानै लागोन। बेबायदि एप्लाइ खालामबानो जाबाय। नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर होनाय जाबाय। आरो नोंथाङा बेबायदि भिडिअ एबा टेकनिकेल इनफर्मेटिभ भिडिअफोर मोनबाय थानो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।